गारि बिगोमाफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां फास्टेगखौ लानानै हादराव गोदान नेम फैदों। गोजाम गारि गोनांफोरनि थाखाय बे गोदान नेमखौ 1 आगस्तनिफ्राय फालिनांगोन। बे गोदान नेमा टल प्लाजाफोराव होंगो दोंगोखौ बाङाइ खालामनाय। नोंगौ, हादोराव फास्टेगखौ लानानै गोदान नेम फैदों आरो बे गोदान नेमखौ 1 आगस्तनिफ्राय थामहिनबा दिनैनिफ्राय फालिनांगोन। बे नेमा 5 बोसोर एबा 10 बोसोरनि गारि गोजाम गोनांफोरनि थाखाय। गोजाम गारिनि बिगोमाया 31 अक्ट'बरनि गेजेराव KYC खौ आपडेट खालामनानै लानांगोन। फास्टेग सिबिथाय होनाय कम्पानिफोरनो सरकारनि गोदान बिथोन। 5 बोसोर गोजाम गारिनि फास्टेगनि नेमखौ सोलायनाय जागोन। 3 बोसोर गोजाम फास्टेगनि थाखाय KYC आपडेट खालामनांगोन आरो गारिनि रेबथुमनाय अनजिमाखौ फास्टेगजों लिंक खालामना लानांगोन। गारिनि इन्जिननि नम्बरखौबो लिंक खालामनानै लानांगोन। बेनि अनगायैबो गारि बिगोमानि मबाइल नम्बरखौ फास्टेगजों लिंक खालामनानै लानांगोन। लोगोसे गोदान गारिनि बिगोमायाबो 90 साननि गेजेराव गारिखौ रेबथुमनो नांगोन आरो फास्टेग होग्रायाबो डाटाबेसखौ नायथारनांगोन। बे फास्टेगनि गोदान नेमखौ नोंथाङा 31 अक्ट'बरनि सिगां मावनानै लानांगोन। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।